गासैखौबो आङो खुलुमबाय आंनि के प्रडाक्शन इउटुब चेनेल बर' रादाबनिफ्राय। दा बेयावहाय जोङो भेरगाव हालामनि जाबांगा हाबि गामियाव आं दंफैयो। जाबांगा हाबि ओरैनो माजगावबो होनो नामा बेखौ। बेबायदि समावहाय जों मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैगोन दान्दिसे उननि समावहायनो। बे रादाबा जाहैबाय दिनै 15 मे, बे 15 मेनि गोदोर मोनसे गोजोन रादाब। आरो बे 15 मेखौ खोनासंनो थाखाय नोंथांमोना दसे समल' थाथ'दो। बे 15 मेनि जा गोजोनथाव रादाब बर' हारिनि थाखाय, बेखौ आं नैबे भेरगाव हालामनि जिथु जोंहा दिनैनि जा 15 मेआव फोसावनाय मेट्रिक आनजादनि फिथाइखौ बे भेरगाव हालामनिनो जाबांगा हाबिनि बिथां सासे बर' फिसा आगोमा, बिथाङा उदालगुरि जिल्लानि मादाव मोजां नाम्बार लानानै पास खालामदों। बेयावहाय आं बड'लेण्ड रायजोनि सासे रादाब फोसावगिरि हिसाबै इउटुब चेनेलाव के प्रडाक्शननिफ्राय आंनि रोजा रोजा साबायखर आं फंबायनो बावबाय। आंनि खुलुमनाय नोंथांनो बावहरग्रोबाय। दिनैनि मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव इउएन एकाडेमिनिफ्राय बर' बिजोंनि फरायसा दैमु बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि मादाव बयनिख्रुइबो गोबांसिन नाम्बार लाना उथ्रिनो हादों। बिथाङा 90.5 जौखोन्दो नाम्बार लाना उथ्रियो। बिथांनि बे फिथाइ लानो हानायाव फरायसालिनि फोरोंगिरि, नखरनि बयबो लोगोसे गामिनिफोरा गोजोननाय फोरमायो। के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय बिथांनि न'आव थांना सुजुगिरि राजु बर'आ गांसे आर'नाइ लोगोसे गांसे रेबगंजों बरायो। आर'नाइ गांसेजों बिथांखौ बरायबाय। थेंक इउ। दायो नैबे भेरगाव हालामनि जाबांगा हाबि गामियाव आं दंफैयो, उदालगुरि जिल्लानि सिङाव। आरो बे जाबांगा हाबियावनो जोंहा मोनसे गोजोनथाव रादाब लाना फैदों बर' हारिनि गेजेरावहाय। बिथां फंबाय दैमु बर' बिथाङा। आरो बिथाङा देग्लायनि जा मेट्रिक आनजाद 2019 मायथाइनि, बेयाव एपेयार जानानै बिथाङा मोजां नाम्बार मोननानै पास खालामदों। हयथ' उदालगुरि जिल्लानि मादावनो बिथाङा साबसिन नाम्बार लानानै बर' मिडियाम स्टुडेन्ट हिसाबै बिथाङा मार्क क्लियार खालामनानै बिथाङा उथ्रिनो हादों। आरो बिथांनि मुङा जाहैबाय दैमु बर'। आरो आं दिनैनि बे समावहाय गासै स्टाफ, इउएननि स्टाफ, टिचिं स्टाफ बिथांमोन दं। आरो बिथांनि बिफा दङ, बिथाङाबो सासे फोरोंगिरि। बेबायदि जों एसे सावरायनो। दिनैनि जा रिजाल्ट, बे रिजाल्टखौ मोननानै फंबाय नों माबायदि गोसोआव नोंनि साननाय फैयो? जोबोद खुसि जादों मोननानै रिजाल्टखौ। ओमफ्राय नोंनि फरायनाय समाव नों माबायदि फरायदोंमोन? आं सानसेयाव 9 बा 9 घन्टा फरायोमोन। आरो फरायनाय समाव बेलेग जेबो सानामोन। मबाइल बायदिसिना बाहायोमोन नामा नोङो? एसे एनै बाहायोमोन। मबाइल बाहायनाय समाव आं बुंनो नागिरदों, बे समावहाय जोंनि बर' गथ'फोरा फ्राय मबाइलखौ बाहायनांगौ आं बाहायनाङा होनाखै। बेनि जिथु इउटिलाइजेसन, इउज खालामनाय जिथु, बेखौ प्रपार जायगायाव इउज खालामनो हायोबा बेयावबो फरायनो हानायनि मोनसे राहा दङ, नेटआव बायदिसिना खालामनो, नङा होमबा? दायो बे बेलायाव आं नोंखौ बुङाखै मबाइल लानाया गाज्रि होनना बुङाखै। थेवबो नोंनि जिथु फरायनाय नों बुंबाय 6 आरो 5 घन्टा फरायदों होननानै, एसे खम जादों फरायनाया। जों माने बिश्व दरबाराव जुदि नाहरोब्ला, बा अल आसामनि जिथु दरबाराव नाहरोब्ला, जायफोरा फरायदों 12 घन्टा बा 10 घन्टा फरायनानै बिथांमोना खायफा माने मोजां मार्क लानानै पास खालामो। दा जोंनि थाखाय जथेस्थ'। जियानो जा इयुननि जा स्टाफफोर दङ, आं बिथांमोननिफ्रायबो आं लागोन। दायो नोङो फरायनाय समाव नोंनि आइ आरो आफा, नोंनि नोमफा आरो नोमाया माबायदि नोंनो थुलुंगा होदोंमोन, माबायदि फरायलांनो नोङो खाबु होदोंमोन? बिजाबफोरखौबो लाबोनो हायोमोन गासैखौबो। ओमफ्राय मोजाङै फराय होननानै बुङोमोन आरो बेबायदिनो बुंनानै बिमा बिफानि जिथु बोसोन,
बेखौ नोङो मोजाङै फालिनानै फरायलांदोंमोन नङा होमबा? फरायदों। माबाफोर असुबिदा मोनदों नामा नों जेबो फरायनायाव? उसुबिदा मोनाखै। न'खरनिफ्राय, गामिनिफ्राय, जेबो मोनाखै। गामिनि बारहावानिफ्राय आरो लोगोफोरनिफ्राय लोगोफोरनिफ्राय मोनाखै। मोनाखै। ओमफ्राय दायो फोरोंगिरिया नोंसोरखौ मोजाङै फोरोंबोदों स्कुलावहाय। बे समाव फोरोंगिरिफोरनिफ्राय साबसिन थुलुंगागिरि हिसाबै सोर फोरोंगिरि सासेखौ नोङो बुंगोन? थुलुंगागिरि हिसाबै आं अमर सार बिथांखौ बुंबाय थायो। जोंनि प्रिन्सिपालमोन बिथाङा दा गैथ'ला, सोलायबाय। ना? दा बे बेलाहाय आं सारमोननिसिम खाथियाव थांनो नागिरदों। दिनै गथ' सासे उदालगुरि जिल्लायावनो बांसिन नम्बर मोननानै बिथाङा उथ्रिहोबाय। दा बेबायदिनो इउ एन एकाडेमिनि जा इडुकेसन सायावहाय कारिकुलामनि सायाव जा टिचिं, बे टिचिंआ जौगाखांदों, मोनसे खरब आवगायदों होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। बे बेलायाव बे गथ'खौ बेल' नङा गथ'आ आरो गोबां गथ' दङ। बिसोरबायदि गथ'फोरखौ फोरोंहोनायाव नोंथांमोननि जा बिहोथाय बियो माबायदि मोनो? गिबियावनो बर' रादाब बे प्रडाक्सन इउटुब चेनेलनिसिम आंनिफ्राय साबायखर बावबाय। गिबियावनो जोंनि देग्लायनि बे 2019 मायथाइनि जि मेट्रिकनि रिजाल्ट, बेवहाय 90.5% जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय दैमु बर' साबायखर आरो गोजोननाय हामग्लायनाय बावहरबाय। बेजों लोगोसेनो सारा आसामनि जायफोर फरायसालि बिथांमोना नैबे देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव जाफुंसारनो हाबाय, बिथांमोन बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों। बुंनांगोन थारैनो दिनै गोबां नङाब्लाबो बेयो जोंनि थाखाय मोनसे स्टेप जों आवगायनो हादों होननानै आं सानदों। उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि जिल्ला हिसाबै, बर' मिडियाम हिसाबै जोङो गिबि मासि जों आवग्रिनो हादों। उन्दैनिफ्रायनो फरायनायाव मोजांमोन दैमु बर'आ, क्लास नार्सारिनिफ्रायनो मोनदों। जिहेतु आंबो गोलाव सम बे फरायसालियाव प्रिन्सिपाल हिसाबै खामानि मावबोदोंमोन। थांनाय नैबे 2019 मायथाइनि फेब्रुवारि दानावहाय प्रिन्सिपालनि पस्टनिफ्राय आं रेजिगनेसनखौ होदों। आं थेवब्लाबो स्कुलनि फारसे जिखिनि मावनांगौ आं बेखौ नाजागासिनो दङ दासिमबो। ओमफ्राय नैबे समाव आङो जोंनि फरायसालिनि टिचिं स्टाफ, फोरोंगिरि बिथांमोननोबो आंनि गोरबोनिफ्राय आं बिथांमोननो साबायखर बावनो सानदों। दिनैनि नैबे रिजाल्टखौ जाफुंसार होनायाव बिथांमोननि जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दङ। जोंहा देग्लाय 2019आव गासै 17 स्टुडेन्ट आइपिआर जादोंमोन। बेनिनो 8 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनदों। 9 फरायसाया सेकेन्ड डिभिजनाव मोनदों। थार्ड डिभिजन गैया, 100% पास मोनदों। बेनिनो जोंहा दैमु बर'आ डिस्टिंसन आरो सासे स्टार मोनदों। बिदिनो गोजोननाय मोनदों। गोजोनखानांगोन सासे स्टुडेन्टआ डिस्टिंसन मोनदों गिबि खेबनि थाखाय। बे उदालगुरि जिल्लायाव होनबाबो गोरोन्थि जानाय नङा, मिडियाम हिसाबै, नङा होमबा? दा बेबायदि मिडियाम हिसाबै सासे गथ'आ इउ एन एकाडेमि एकदम सम्पुर्ण सरकार नङै जा फरायसालि बेनिफ्राय डिस्टिंसन मोनदों, बे जोंनि थाखाय गोजोनथावना। आरो बे समावहाय आं दैमु फंबायनिसिम थांनो नागिरदों। बे दैमु फंबाया फरायनाय समाव जिथु बिथांमोना बिथोन होदोंमोन, बे बिथोनखौ होनानै बिथाङा फरायनायाव आवगायलांबाय। उनाव दायो नोंथांनि जिखिनि पार्सेन्ट मोनबाय 90.50, बेयावहाय नों बेखौल' लानानै नों गोजोननाय मोनदों ना आरो माबाफोर दंबायोमोन? बेखौ लानानै बारा गोजोननाय मोनाखै अबयसे, आरो बाहाय नाजाबावनांगोन होनना सानदों। बेनि गेजेरजों नोङो उननि जा फैबाय थानाय स्टुडेन्ट बिथांमोननो नोंनि जा पार्सेन्ट मोननाय आरो नोंनि फरायनानै दिनै उथ्रिसार जानाय उननि नेक्स्ट जेनेरेसनखौ, उनाव फरायबोनाय थानाय गथ'फोरखौ मा होननानै मेसेज होनो नागिरदों?
आं गासैखौबो बेखौनो मेसेज होनो सानदोंदि गासैबो नाजायोब्लानो हायो गासैनियाबो साननो हानाय गोहोआ एखे बाहाय नाजाब्लानो हाजोबो गासैखौबो बेनिखायनो आं गासैबो नाजानो थाखाय खावलायनाय थाबाय मा बर' जाथिनि जा फरायसा नों जेरैबायदि दिनै देरहाबाय फरायनायाव बा मोनसे स्टेप नोङो दा आवगायदों जास्ट देवनाखौ बारदों देवनाखौ बारनाय समाव नोङो मोजां रोखोमै मार्क लानानै उथ्रिबाय बेयावहाय बै जायफोरा होनो गोनां जायफोरा फरायबाय थादों बिसोरखौ जोंनि बर' जाथिनि गेजेराव माखासे हुदा जों नुनो मोनो बेफोर हुदाफोरखौ आं बुंला अब्ला मबे हुदानिफ्राय बा मबे जिनिसनिफ्राय जों जानगारनानै थानांगौ होननानै नों बर' फरायसाफोरखौ बुंहरनो नागिरदों हायोब्ला मबाइलनिफ्रायबो जानगार जानांगोन बाइकफोरनिफ्रायबो जानांगोन बेफोराव बांसिन टाइमा लकसन जायो आरो बेरायनाया बांसिन जायोब्ला टाइमा बांसिन खहा जायो गोजोन्थों नोंथाङा नोंथांनि जा माने फिसा देरसिन नङा होमबा उन्दैसिन बिथांनि जा रिजाल्ट बे रिजाल्टआ दिनै मोजां जादों ससे डिस्टिंसन मोनदों 90.50 नोंथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै बिथांखौ मोजां फोरोंहोनानै दुइसिन गथ'खौ दिनै माबोरै मोनदों नोंथाङा बिथांनि फिसालानि रिजाल्टखौ लानानै रिजाल्टआथ' जिहेतु नांबावगौमोन थेवबो मोजाङानो जादों जेरैबायदि फरायनो थिननाय मथे बे रखमनो फरायदोंबो आंबो एसे थाफादेरदों फरायनायाव हरनि समाव 12थासिम आं थायोमोन थानानै बे फरायदोंना फरायाखै बेखौ नायोमोन आरो उन्दुना थायोबा आरो बेखौ फोजानानै फरायनो थिनोमोन बिदिनो एसे बिमानो एसे मोजां जादों होननानै आं सानो आरो बिमाया बेनि फरायनायाव बेसेबां थुलुंगा होदोंमोन नों मिथिगौ ना बिथाङाबो बुङोमोन अबसे जे मोजाङै फराय जे नोंथाङा डिउटियाव थाङो नोंथाङा बाहेरायाव थायो हौवा मानसि हिसाबै बेखौ नायनाया बिमानि दायित्व नङा होमबा बे हिसाबै बिमानि जा दायित्व बे दायित्वआव बिमानि जा बिबान बे बिबानाव बिथाङा बहुतखिनि दावगालांदों होननानै नोंथाङा सानो ना साना फरायनायाव दावगादो बियो दावगानाया बिमायाथ' एसे जाम्बिथ' बारा शिक्षितबो गैया शिक्षित नङा बे हिसाबै बियो एसेबां माबाफोरखौ मिथिया थेवबो बुङो आरो जेनेबा फराय नोङो मोजां रोखोमै फराय बिदि बुंबाय थायो सिबिनां रायजो राजा आरो आंनि इउटुबार नायगिरि नोंथांमोन आरो बेवहाय आं दिनै सावरायनायाव बाहागो लाफैनाय आंनि सारमोन दा आङो गासै बर' रायजो राजाखौ आं मोनसे खोथा बेवहाय बुंनो नागिरदों जाम्बा आरो जाम्बि बेयाव फाराग गैया दा बिथाङा बुंदों गावनि जा बिसि दिनैनि जा फरायसा बिनि बिमाया जों जाम्बि होनना बुंदों बे जाम्बि नङा आरो बेबायदिनो आं गासैखौबो खावलायनो नागिरदों जों जाम्बि होननानै जाहाथे बर' माहारिया जाय दङ बिथांमोना गावनि गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय जानगाराव दोना बेखौ आङो आंनि इउटुब चेनेलनि बुंनो दिनै बिथांनि बिमाया जाम्बि होननानै बेखौनो बुंदों जेनेबा लिरनो रोङा नङा होमबा बेखौ लिरनो रोङा थेवबो बिनि गियाना जायफोरा लिरनो गोरों बिनिख्रुइ बांसिन दङ होननानै बुंजाथाव दा बे बेलायाव जों खावलायदों आं जेबो रोङा होननानै जोंनि गेजेराव बहुतानो दङ आंनि फिसाखौलाय आं माथो खालामनो बे नङा बेनिखायनो आं बेखौ बेनि गेजेरजों ओमफ्राय दायो फंबाय नों दिनै उथ्रिसारबाय गेदेर गोलाव जानायनि मोनसे मिजिं दङ पास जाखांनायनि उनाव बबे कलेजाव फरायनाय नोंहा हाबि जादों आं सानदों टंला बिदिनो बाहाय स्ट्रिमखौ लानो साइन्स ना ओरैनो साइन्सआव बेसेबां मोनदों नोङो साइन्सआव 91 ना मेथ्स दङ मेथ्सआथ' थाखागोन नों साइन्सआव मा साबजेक्टखौ लानो नागिरदों साइन्सआव आं फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथ्स आरो इंलिस आरो दा थिग बेबायदिनो जेथिया नों जिखिनि साबजेक्टखौ नों सायख'ना लादों मोजां सानबाय बाय'लजि थानाय हिसाबै नोंथाङा डक्टरनि मोनसे लाइननिबो केमिस्ट्रि हिसाबै डक्टरनि लाइननिबो माबा दङ दा बेखौ नुबाय ओमफ्राय आं बुंगोन नोङो
साइन्स स्ट्रिम लानानै पास खालामनायनि उनाव मा एग्जामाव बा मा एन्ट्रेन्सआव नों एपियार जादों? बिदिनो JEE फोराव बाहाय सानदों बिदिनो डक्टर जानायनि माबा मोनसे गोसोआव साननाय दं नामा? डक्टरखौ सानथ'वाखैनो ओमफ्राय मा फरायगोन? बाहाय स्पेस इन्जिनियारफोरखौ सानदों। नोङो नोंनिसै नों जेखौ सानो बेखौ फरायगोन। आंनि जिथु इयुननि जिथु गोजोन जिउनि लामा बेखौ मोजां आं हास्थायबाय आरो नोंथांनाव दिनै फैनानै आं नोंथांनि जा सम बे समखौ एसे सुनाब्लाबो नोंथांजों सावरायलायनायनि खाबुखौ मोनबाय, नोंथाङा होबाय आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं नोंनिफ्राय रोजा रोजा नोंखौ साबायखर होबाय आरो आं इउटुब चेनेलनि गेजेरजों आं बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि फरायनाय गथ'फोरनि जा बेबायदि सोंनाय सावरायनाय हाबाफारि बेखौ जों दिनै जोंनि चेनेलाव जों नुनो मोनाखै। दा गिबि खेब हिसाबै आंबो गोदानै इउटुब चेनेल खुलिदों, बेवहाय आं फोसावनो होननानै सानदों। दा इउएननि जोंहा स्टाफफोर दङ। दिनै बे गथ'नि सायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय लाबोदों? दिनै थारैनो जोङो आं हिसाबै बा जोङो स्टाफ हिसाबै गोजोननाय मोनदों। जुदिও गोजोनदोंबाबो जोङो बांद्राय माने सेटिसफाइड नङा आरो जों गुबुन रोखोमै मोनसे जोङो रिजाल्ट आसा खालामदोंमोन। जानो हागौ माबा मोनसे सोंनाय बा कुइसनफ्राव हयथ' मोनसे मोननै आन्दायदों, बेखौ जोङो सानना दङ। दैमु हिसाबै जों गोदोनिफ्राय जिथु मोनबोदों खोब माने अबिडेन्ट गथ', बिदिनो फोरोंगिरिया जि बुङो बेखौ मानियो। बिथाङा फरायसा आफादनिबो जिएसमोन स्कुलनि, बिदिनो गोबां फरायसालियाव माने दायथ' लायोमोन, जि बुङो बेखौनो फालिलांदोंमोन। दा आं सानो जायफोर फरायसाफ्रा खोब अबिडेन्ट बैफोर रखम स्टुडेन्टआनो मोजां रिजाल्ट खालामनो हायो। इयुनावबो बैफोर रखम स्टुडेन्टआनो मोजां मानसि जाहैनायनि चान्स थायो। दायो बेनि गेजेरजों नोंथाङा गुतै माहारिनि जा बर' गथ'फोर, बे बर' गथ'फोरनिसिम, बर' बिमाफोरनिसिम, बर' रायजोनिसिम जाय गारजेन बिथांमोना बिथांनि जा दिनै उथ्रिसारनाय हाबाफारि, बेवहाय सावरायनाय हाबाफारि, बेवहाय आं नोंथांखौ लोगो मोननानै गोजोनदों। दा बर' हारिनि गेजेराव नोंथाङा मा होननानै मेसेज होनो नागिरदों? दा बर' हारिनि गेजेराव आं बेखौनो मेसेज होनो सानदों। दा दिनै जाबादि मोनसे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट फोसावबाय, बैफोर रखम मोनसे रादाबखौ नायनांगौ जोंनि गारजेनफ्रा। बोरै फरायब्ला बिदिनो मोनसे मोजां पार्सेन्ट केरि खालामनो हायो आरो माने बोरैहाय माने गथ'खौ जोथोन लानांगौ बिनि सायाव आं खावलायगोन। जाहाथे गथ'खौ गावनि सुबुं सम्पद हिसाबै बाहायनांगौ, जायखौ जोथोन लायोबा इयुनावलागै बियो 100 बोसोर माने माबा मोनसे बिनिफ्राय आसा खालामनो हायो। दा जाहाथे गथ'खौ गारना दोना, गथ'खौल' मिजिं खालामबा जाया। गथ'आ जेरैबायदि खस्थ' खालामदों बिदिनो गार्जेनफ्राबो खस्थ' खालामनांगोन, अब्लासो फिथाइखौ मोनगोन। दा सुबुं सम्पद गथ' सासेया जायफोरा फरायदों नङा होमबा, बे सुबुं सम्पद आरो बे सुबुं सम्पद हिसाबै बिथाङा जोंनि दा मोनसे देवना बारदों। बे देवना बारनायाव बिथांनि जा बारजेननाय लामा, बे बारजेननाय लामाखौ जों दिन्थिनांगोन आरो गासै रायजो राजाफ्रानो दिन्थिनांगोन। बिथाङा खोब गोरलै जायो, गोरलै गथ', जोंनि जोनोम मोनजेननाय होनना बुंब्लाबो गोरोन्थि गैया। दा बे जोनोम मोनजेननानै खनसे बिथाङा आगान होदों, बेयावहाय बिथांनि फरायनायनि जा देरहाबाय दिनै 90.50% लानानै बिथाङा डिस्टिंसन लाखिबाय। साफिसियेन्ट नङाब्लाबो बर' गिदिरनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे गोग्गाथाव। दा बेयावहाय उननि जा फरायसाफोर दङ जोंनि हारिनि, बिथांमोननिसिम नोंथाङा मा होननानै साजेसन होयो? गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। दिनै मेट्रिक HSLC एग्जामा रिजाल्टआ जोंहा आउट जानानै थांबाय। दायो जोंनि भेरगाव इउएन एकाडेमिनिफ्राय दैमु बर' बिथाङा 90.5% लानानै उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबाव जायगा मोननो हादों। दा बे समाव आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो, जाहाथे बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय बर' फिसाफोरा साफ्रोमबो
जौगासार लामायाव हान्थिनो हायो। बेजों लोगोसे जौगानायाव साफ्रोमबो फरायसा बिथांमोना गावनि केरियार दानाय समखौ सानफ्रोमबो नोजोर होनानै गावनि गोसोखौ हमथानानै मोजां फरायनायाव बाहायलाङो। आं बेखौ मिजिंथिनानै बयखौबो आं गुरै खावलायहरनाय थायो जाहाथे नेक्स्ट बोसोराव फैबाय थानाय HLC एग्जामखौबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोजां आरो पार्सेन्ट लानानै उनथ्रिबावनो हायो। आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय। नोंथां ओमफ्राय दिनै सासे फोरोंगिरि हिसाबै ओमफ्राय बिथांनि जा देरहाबाय बे देरहानायाव नोंथांनि गोजोननाया माबायदि मोनसे रावजों आङो जोबोद गोजोननाय मोनदों, खिन्थु आङो बेखौ आंनिफ्राय साबसिन गोजोननाय होननानै बुंनो सानाखै। खिन्थु आङो बेखौ जेब्ला थाखोफ्राव फोरोङोमोन, बेयो आंनि फोरोंनायखौ जथेस्थ' गोसो होनानै खोनासङोमोन आरो आंनिफ्राय माने बिथांखौ दिनै 90.5 जौखोन्दो लानानै जे मेट्रिक आनजाद देग्लायनि बेखौ उथ्रिसारनो हाबाय। आङो बेयाव जथेस्थ' गोजोननाय दङ। खिन्थु जोङो बर' हारि हिसाबै नायनो थाङोब्ला बेहाय आंहा एसेबां गोजोननाय गैया। खिन्थु उदालगुरि जिल्लायावनो बिथाङा माने 90.5 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव दङ होनना आं खोनानो मोननानै आं गावखौ एसे गोजोननाय मोनदों। बिथांनि देरहानायाव नों मोनसे रावहै माबा मोनसे स्ल'गानफोर होनो गोसो दं नामा? जै बर' हारिनि जै आरो बर'फ्रा बेबायदिनो सोलोंथाइ बिथिंजों जौगानानै बुहुमाव जाहाथे सिनायथि जानो हायो। जै बर' हारिनि जै। दा बे बेलायावहाय नोंथाङा बेयावहाय दंखायो मिडियामनि मेटारखौसो माबा दैमु बर'नि जा दिनैनि रिजाल्ट, दिनैनि फिथाइ, बेयावहाय नोंथाङा गोजोननाया माबायदि? बिथांनि जा पासिं माने रिजाल्ट, जों बांद्राय गोजोननाय मोनदों, नाथाय नांगौ बायदि जों गोजोननायखौ मोनाखै। जाबायदि जों जा आसा खालामदोंमोन बिथाङा मोननो हायासै। जियानो जाथों मानो बिथांनि जा आयदानि सायाव बुंदों बा बिथाङा जा एम्स लादों बा बिथाङा बुंदों जे इन्जिनियारिं लाइनाव थांगोन होनना बुंदों। बिथांनि जिखिना मार्कस माने मेथ्स बा साइन्सआव जेरैबायदि सेलेक्ट खालामदों बिथाङा हाइस्ट मार्क मोनदों 98 मेथामेटिक्सआव, बिनिफ्राय 94 मोनदों एडभान्स मेथ्सआव। जथेस्थ' मोजां साइन्सनि लाइनाव दङ बिथाङा 91 मोनदों साइन्सआवबो। बिथाङा साइन्स लाइनाव बिथाङा थागोन बेखौ जोङो मिजिंथिबाय। उनफोराव बिथाङा रिजाल्टखौ मोजां खालामगोन आरो गावनि थांखिखौ होसोगोन आं बेखौ बुंनो हायो। दा नोंथाङाबोथ' बे स्कुलावनो मावदों नङा होमबा? ओमफ्राय बे हिसाबै नोंथांनि जा बिथांनो फोरोंनानै एसेबाबो नोंथांनि अबदाना बिथांनियाव दङ, बिहोमाया बिथांनियाव दङ। बेबायदिहाय बिथांनि जा इयुननि फैबाय थानाय फरायनायनि सम, बेवहाय नोंथाङा माबा मोनसे साजेसन होनो नागिरो नामा बिथां? आं सानो जे दिनै माने जि दैमुफोरा जि रिजाल्ट खालामनानै दिन्थिबाय, खोब बुरजा नङाबाबो माने गोसोआव गोजोननाय नांदों। थेवबो आं हास्थायो जे मेट्रिक आनजादखौ जेरैबायदि रिजाल्ट खालामनांगौमोन खालामनो हाद्रायाखैब्लाबो आं सानो जाहाथे दैमु बर'आ इयुननि जि फरायगोनां, जिहेथु दा बिसोरनि जिथु फरायनाय बियो जिथु गेवदोसो, फैबाय थानाय समाव हयथ' दायित्व बारिगोन आरो फरायनायनि जिथु लामा बेयो माने फैबाय थादों। बेनिखायनो आं सानो जे फैबाय थानाय समाव दैमु बर'आ बेनिख्रुइ आरो साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो खै घन्टासो फरायनाया दरकार? आं सानो जे फरायसाफोरनियावथ' गोबां फरायसानो माने सोंबा बुङो जे आं आमुक घन्टा फरायदो तुमुक घन्टा फरायदो, खिन्थु फरायसाफोरनियाव ओरैबायदि जानांगौ आं सानो फोरोंगिरि हिसाबै जे फरायनायखौनो मोनसे लिमिट थानाङा, जे सम मोनो बेखौनो फरायनांगौ, अब्लासो दायो मोनसे खोथा आं गोसोआव गोग्लैदों। बिथाङा दहायनो आं बुंखादों दिनै बर' गथ'फोरा एसे पास जाबानो मा होनो बाइक, मबाइल बेफोराव नोंहा माबाफोर हाबिलास दङ नामा लानो? गोसो दं नामा? गोसोथ' गैया बाइकफोरखौ। मबाइलखौ लाना होया जगाजग खालामनो थाखाय। खिन्थु बाइक ला नुदों बर' गथ'फोरखौ गोबां पास जाबानो मा खालामो बाइक बियो।
बाइक बिनानै जाला माला सालायना गावनि जिउखौ फोथैना लायो इसोरा जाहाथे बेखौ खालामा बर' गथ'फोरनि गेजेराव आं खावलायदों आंनि इउटुब चेनेलनिफ्राय बेखौ आं खावलायदों लायोब्लाबो मोजां इउज खालामथों नङा होमबा बेनि बेलायाव आं बे दैमुखौ आं बेखौ सोंबाय नों गाज्रि मोननाङा आं नोंनि जिथु फरायनाय जिउ बे मोजां जानानै सासे बर'नि गेजेराव मोजां मानसि जानानै फैनो हायो बेखौ खावलायबाय दिनै आं साखि थाबाय बिथांमोना साखि थाबाय बे साखिखौ जों लाबाय नों सासे गिदिर मानसि जानानै फैथों बर' हारिनि गेजेराव बेखौ जों हास्थायो आरो बेनि गेजेरजों जोङो नाजालाङो दिनैनि फिथाइ फोसावनाया टंला इउएन एकाडेमिनिफ्रायबो सेथि थाखोआव उथ्रिदों बिथांनिफ्रायबो आं मोनसे कमेन्ट लादों बिथाङा फरायनाय समाव माबायदिमोन माबोरै गोजोना बिथाङा दान्दिसे आंजों मोगा मोगि जानाय बे नुथायखौ आं नोंथांमोन नैबे टंला इउएन एकाडेमिनि जा बांसिन नाम्बार मोननानै उथ्रिदों सेथि थाखोआव बिथांनि न'आव दंफायो बिथाङानो जाहैबाय सोमदोन बर' आं फंबाय सोमदोन बर'निसिम आंनि गोथार अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेल के प्रडाक्शन इउटुब बर' रादाबनिफ्राय हाजासे साबायखर हरबाय नोंथांनि बेबायदि देरहानायावहाय आं नोंनिसिम आंनि खुलुमनाय हरबाय दायो टंला हालामावहाय नोङो इउएन एकाडेमिनिफ्राय नोङो दिनैनि जा फिथाइ फरायनायनि जा फिथाइ बेखौ मोनबाय आरो बे फिथाइया टंलायाव नोंनि थाखाय मोनसे मोजां मुं लानानै फैदों इउएन एकाडेमिनिफ्राय दा बेयावहाय नोंथाङा बेखिनि रिजाल्टखौ लानानै गोजोननाय दङना गैया एसे गोजोनदों हा एसेबां गोजोननायबो नङा माबायदि गोजोनदों एसेबां गोजोनाखै अब्लाबो जथेस्थ' ओमफ्राय नोंखौ फरायनाय समाव न'खरनिफ्रा माबायदि बिथोन होदोंमोन माबायदि फरायनांगौ माबायदि फरायनाङा बेनि बेलायाव सोर बांसिन नोंखौ मदद खालामोमोन बे न'खराव फरायनायनि बेलायाव गिबियावनो आइ आफा गासैबो न'नि न'खरनि मानसिफोरा खै घन्टा फरायोमोन नोङो आं 8 घन्टा 7 घन्टा बेबायदि फरायोमोन आरोना नोंहा दिनै गोसोआव मोनसे खोब रंजाखांनाय गोसो फैदों बिराद मोजां रंजाखांनाय गोसो फैदों नों मोनसे देवना बारबाय आरो बेबायदि देवना बारनानै गोजौ थाखोनि सोलोंथाइ नों लानो थांगासिनो दङ नुनो मोनो बर' सेंग्राफोरनि गेजेराव बर' फरायसानि गेजेराव मेट्रिक आनजादखौ पास खालामनाय लोगो लोगो बाइक बियो नोंनोबो नांगौ नामा आं बिदि बिथ'वाखै आरो आं साक्सेस जाग्रोगोन बेनि उनाव गोजोन्थों आरो बेबायदिनो मबाइल लानानै बिथिं बिथिं बेरायथिंनायनि माबा हाबिला दङ नामा दिनैनि रिजाल्टखौ लानानै रंजानायजों आं बिदि गिदिंनोबो सानाखै मानो होनबा फिउचार लाइफनि खोथा दङ मोजां साननाय आं बेखौनो बुंदों बर' जोंनि टंला हालामनि जा बर' स्टुडेन्ट गासैबो नंजोबाब्लाबो सानैखौसो नुदों पास खालामनाय लोगो लोगो बिमा बिफानियाव बाइक बियो बाइक बिनानै माने फरायनायखौ ज्राब गारनानै दोनथ'नाय बेबायदिखौ नुदों जाहाथे नों फंबायाबो बेबायदि जाया बेखौ आं खावलायनानै दिनैनि आंनि इउटुब चेनेल बर' रादाबनिफ्राय नोंखौ बरायबाय नोंनि उननि जिउआ आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपल'ड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनगोन